মন্ত্রী মানিক সাহাজি কি, রাজীব ভট্টাচার্য কি। আর একটু দেন না, একটু স্লোগান। भारत माता की जय, भारत माता की जय। हामबाय मीडिया रावनो आं दिनै आरो खाय सबायमानि जरा किसानि बागै आं बीजेपी नि दल खाय तारुक सामु खाया होनाय खाय सबायजा गोबां मा बरकनो आनो साइटखा फायनानि बागै अबदल दिनै समस्यानि थांखा नेक्स्ट टाइम आं बरनो तुमनाय आं साइटकनाय आपनि बागै आं दायित्व नाव बरक गोबां मा बदल आगि जे आइदाब्ले टिंगै आं जे सामु खाय फैमानि हाबं हाथाय हगै फाइ दं फाइमानि आजिदिसनो बगै थांया आनि दलबो स्वाभाविक आनलगिरिनाय नां खावान सगो बरबो दंनाय फाइनाय नेक्स्ट टाइम आं बरनो गोबां खालाय ति फाइनाय दिनै जरा कमबाय बरक किसासा कमगै थांगा हायबनो आं बखावो मुसुङो आं खायनानि नेतृत्व खायनाय बरक खाया दंगैमाया नगा आसुगै दंमाया जे व्यक्ति सामु खायनाय बरक ब खाया दंमाया आं दीर्घ दिन 2 बोसोर मतो आं आसुखा इ पार्टी नां ताइ खालि आनै आनि खावा आं संखा दुख बनांखा बेलाय दुख नांखा दुइबार एटेक खा ताइ नक रगो फाइ दांगामा हांगामा तरचादि नखा हायपना आं नकनि लगी संबानो साव राजनीति खेलाव ता थांसिदि आनि सराय रगो चिकुन तंगै दंगो बर बाना माना खायो राजनीति न नों हासाल सिदि मान सं हायपना आं तंगै माया तांगै के दाकु बुक्तिनाय बरक बतियावै तंगै माया ब सब समयनो दाखुलै बलगि मातिनाय हानि बागै आं तिनो जागाव जयनिं मा खायबेकिया आगि आं को तंमानि आईपीएफटी दल तंमानि किदि खरो बुसु तुबे नों जयनिं खायबेकिया बुसु बुता 7 जन 7 फेमिली 7 फेमिली तेजबुटा बथानि तागरजला आमजानि नंगो फटो तंना आगिया आईडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट दंगो सेंट्रल नि ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी दंगो अब हागे नि सागावा सिसाम का अब हागे पारबार अटैक खजा करमाने आपको लोगो के मुखने लोगो हेल्प दो के उपाने लोगो के लोगो के ने आं फागिया आखौ फागिया जतबानो कुसुक लेभेल नि मंत्री रबाय बां मालाय फागिया निनि आखौ आजरागो सार मेंबर संबाय बां गदाल फागिया सारेन सिजंबो फागिया हायबनो बरक आनो बेलाय आनि बखावा आगात नाङै थांगा आ हायनि बागै आं नगबा आसुगै दंखा ता नेक्स्ट टाइम बा आं गदाल फाइपि गातायसा कासा मासिलि हायङै बतंग दंसिनि आइपिएटिनि आं बनबो माने सेलांमानि कबो साया जलिमानि कबो साया आं नाजनि कमनो साइ थानाय हायबनो निजिनि बरकंगै निजिनो नासिग्या गांका आं बाहागे उदारनायबा आं किसापनो हेल्प मानन मुसुं ता सरकारनि थेनिवा आं आसका आं जाया नैया खालायनाय अमा हाय फिलां हाबं हाताnya बखकै थायमानि आजरा रगो खरक सासे आं बुरै आखरा आं आइपिएफटिनि ngैना हिमैना अमा हाय फिलां सलामै फायमानि जतो सारा एलगान बरक तागरजला जंबजला जतो आनो सिनिउ दङ बहाय नेतृत्व नांगौ नैया हायपना आं बखाव मुसुंया आजागा खायनानि आं 3000 बतला मा फायफिका अब बबा हायरो मा दं हाल तिनि जइन खेबे तिनि बार दिन पार्टी आं बेलेग खिनो तंथकमा हायमा तंखा खाबासामा हायमा तंखा नि बखातासे स्ट्रं हायमा तंखा आं ताबुनि जि साकसाक वान सगो याक गराक खेबासै मानो नों साकसाक न वान सगोता ताबु तैसा बा हाय कालचार दिन पार्टी खाय साम गाम के खानि बबा हाय वान सगो मिस्टर आं आगिन हागे स्टेप बाय स्टेप लेवल खाय आं अ सामनो ताङै थांनाय नां खावान सगो जे आनि अंगुलगो असलि दंनाय बरनो बां कुसुगो ति साइड तलांनानि नि आं खावा आं वान सगै दंता दिनै 27 सेप्टेम्बर 2023 दिनै भारतीय जनता पार्टी जे स्टेट कार्यालय कैसे चिकन जॉइनिंग प्रोग्राम और जॉइनिंग प्रोग्राम दिनै पार्टी बीजेपी ने वाइस प्रेसिडेंट दिनै दादा उत्तराखंड तापस भट्टाचार्य महोदय दिनै ते कक्षा दिनै
তাই তিনি যত কার্যকর্তা লিডার্স কমবাयो তিনি নে ও জয়নিং প্রোগ্রাম অব তেব বরক গবাং খাই না नै जों কমিউনিকেশন খাইলে দংমানি অর্থাৎ লাयै খরকসা কামিও বরক থৈমানি বাগৈ যে কামিনি বরক খাইনে তমেরা आ कामनि बरक थैमानि बागै बरक सबै मालियानि बागै किसा बरक कमका हाइबनो बेले कम हाइया सात परिवारनि 23 फुटार सफैखा जों एक्सपेक्ट खालामनानै 15 থেকে 20 परिवार हायानो दुइटा गारि अर्थात दुइटा क्रुया जेसेबानो 25 नि साकाव थांगानो अब हाय जों एक्सपेक्ट खालामनानै सबै मालिया आबनि बागै बरक बेले खाबायखौ गय लामसगो तिने आईपीएफ तिने विंग्स बरी बदल ने आईडब्ल्यूएफ तिने लीडर्स बरम गनांजक शरीद वर्मा अवनकारिब ति प्रमथानि किसु नेतृत्व मगो बरी बदल ने प्रज्ञा हामबाय तिने बरम तिने बीजेपी पार्टी वो जॉइन खायै तिने बरम गनां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने नाहार मुना हमजागै तै तिने तिरप्रानि जे प्रशासन बीजेपी आईपीएफ ति गवर्नमेंट जे प्रशासन अवना हमजागै तिने बीजेपी पार्टी ने रायजन फॉलो बाय चलेनानि बागै बरक आगु थांगन बागै बरकना स्पेशली हामबाय तिने जे 23 वोटर्स तिने बीजेपी पार्टी वो जॉइन खेगा बरकना चंग जस किचा सेकंड तिने पार्टी ने गई नाम सबैना का तेबस कानि सालो जारा तिने फाइना तमेरा बरक फाइना नि बागै बरक बाय दसन कम्युनिकेट फाइनाल तिने बरम गनां जे लीडर परिद वर्मा बगो पावका ते बाकी बरन चोई फाइनाल ते अब हाइबेनो टाकारजला मंडल ने उद्योगी तिनी जे जॉइनिंग प्रोग्राम बालाके हमबाय बरकना तिने ते बरक फाइनाल तममाने हयतो तिनी आयन रक बगनो आलादा प्रोग्राम रखम तममाने बागै ते गोबां सामु बांमाने बागै कायमानलिया आं बरकना बालाके आनि व्यक्तिगत तरफ থেকে आनि परिवारनि तरफ থেকে ते पार्टी बीजेपी नि तरफ থেকে बरकना हमजाकना हमबाया का हमबाय